अबाव इसिनियाव थाङा ने दुस्थु खालामो ने बिदि ने दे फुनदो दे आयै सना बिथांमोना जाबाय बिगिनार क्लास नै नोंनि कालार फुननायखौ नाय ओमफ्राय फ्रेजा कालार फुनदों नोङो कालार फुनदों बा बिबायदिसो कालार फोनो होमबा नै माबायदिखौ फुनगोन बिदिखौ फुनगोन नोङो ए वा एफा मोजां फुनदों नोङो सोर फोरोङा नोंलाय कालार फुनहैलै बिसिनि मेदामा बियो नै जाथारा आवाजसो खालामना होआखै आनियास जेनियास माइसि मोजां फुननो रोङो नोंलाय आयौ आयौ माइसि मोजां फुननो रोङो नै कालारखौ फुनदोंना आसकाफोर लाइट ग्रीन ए मा नामोन प्रिन्स वाव मा बोरो आयौ एफा मोजां फुनदों क्राइस्टेल फुन थानाङा टाइम जाबाय आयौ आयौ मनिसा रानि एफा मोजां फुननो रोंदों आयौ गथ'आ जोंना आगैया दे फ्रेजा दे फ्रेजा मालायनिखौ सेनाङा हामा बाबा जिसुआ बोलाबो आब'निखौ मानो सेबाय थायो नोंलाय गावआ जाया बिथांमोना आगैया सेबाय थायो आब'निखौ आगै फ्रेजाया आब'निखौ सेबाय थायो आसमेरि आब'निखौ जायाना बिने अबाव इसिनियाव थाङा ने दुस्थु खालामो ने बिदि ने दे फुनदो दे आयै सना ओइ हामा ओइ हनै बेखौ नायलाय डिस्टार्ब खालामदों दा सेहो नाङा सेबफायगोनसो बियो बिथांमोनानो जाबाय बिगिनार क्लास ओरैबायदि गाजा गथ'फोर दंखायो मा जाखो सेफायो बियो जाया इसो जाबाय प्राइमारि क्लास प्राइमारि मिस बियो जुनियर दे जल्दि थाब आयु माला जागोन दे